लोगोफोर जोङो दा थांगासिनो दङ खैला मैला सिसुबारियाव नोंथांमोना नायलांनो हागोन खैला मैला सिसुबारिनि रिलिफ केम्पआव जों थांगासिनो दङ दा दसे उनाव देखायगोन खैला मैला सिसुबारिनि रिलिफ केम्प सिदा सिदा जोङो दा थिनालि मोनबाय जोङो साहा दावखोबाय जोङो मोनसिगोन सिसुबारि बारा गोजान गैला नायलांबाय था लोगोफोर जोबोद गोजान सिसुबारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजिनि महकुमानि सिङाव थाबावनाय सिसुबारि दा जोङो फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय मा होनो खैला मैला सिसुबारियाव माने दैबानाजों लोमजानानै रिलिफ थानायफोरनिखौ जोङो नायनो फैदों बे जाहैबाय चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय खैला मैला सिसुबारि जोङो दा खैला मैला सिसुबारियाव माखासे सुबुङा दैबानाजों भुगिनांनानै रिलिफ केम्पआव थानांगौ जानानै फैदों जों दा बे रिलिफ केम्पसिम आवगायलांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन मोनसिगोन बारा गोजान गैला चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय खैला मैला सिसुबारियाव जोङो थांगासिनो दङ खैला मैला सिसुबारियाव दैबानाजों लोमजानानै थानाय सुबुंफोरखौ जोङो नायनो फैदों
हेल' लोगोफोर, जोङो दा दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला-मैला सिसुबारि रिलिफ केम्पआव। जा जोङो खैला-मैला सिसुबारि रिलिफ केम्पखौ देखायलांनो जोङो नाजादों। दा नोंथांमोना खैला-मैला सिसुबारि रिलिफ केम्पखौ नायलांनो हागोन। लाइननिबो जेबो प्रब्लेम गैया। जे नोंथांमोनखौ बुंदों जे मण्डला बिनिफ्राय थांनांसिगौ होननानै, नोंथाङा बिनि सायाव मा बुङो? दा मण्डलादि जोंखौहाय थांनो थिनदों, थेवबो जों हा गैजायै खुरखालांखानाय हिसाबैहाय जोंनोथ' जायगा गैया। जों दा बोरै थाहैनो? दा जों बेहायनो थागोन। दा मण्डलनि थिननाय बायदि जों गासैखौबो लाजोबनो हाया आरो। लाइननिबो जेबो प्रब्लेम गैया, मानो होनोबा लाइननि थाखायबो जेनेरेटर बहायना दोनखादों अलरेडि। दा जोङो खावसेथिंजाय देखायलांबावनो